हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। हेन्डलुम डिपार्टमेन्टआव भेकेन्सि ओंखारना फैदों गासै दङ भेकेन्सि 100 आरो बे जाबाय ग्रेड 4 लेभेलनि जब। दा बेवहाय नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगो लोगो हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो डिस्ट्रिक्टनानो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों थांसै गोबाव खालामालासिनो जों अफिसियेल पेजआव फैबाय। नैबे जाबाय अफिसियेल पेज हेन्डलुमनि। नोंथांमोना बेवहाय थांनानै नटिफिकेसन डाउनलड खालामना नायनो हागोन। नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा बेवहाय नायदो नोंथांमोनाहाय रिजार्भेसन वाइसबो दङ। नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसबो नोंथांमोना पस्टखौ मोननो हागोन। दा बे जाबाय भेकेन्सिया बे जाबाय 100 दङ। नोंथांमोना नुनो मोनदों ग्रेड 4 लेभेलनि। दा बेनि गेजेरावनो नैबेवहाय रिजार्भेसन होनाय दंखायो। नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना लानो हागोन आरो लोगोसे PDF फाइलबो डाउनलड खालामना लानो हागोन। दा बेवहाय हिन्जावफोराबो एप्लाइखौ खालामनो हागोन, हौवाफोराबो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइस होनाय दङ। दा बेवहाय मोनसे खोथा आं सिगाङावनो क्लियार खालामखानोसै BTC बा BTRनि थाखाय दायो पस्ट गैया डिस्ट्रिक्टआव। नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन, थेवब्लाबो अल आसाम केन्डिडेटआनो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। नैबे होनाय डिस्ट्रिक्टफोरा पस्ट दङ, नोंथांमोना बेवहाय मावनो मोनगोन जुदि जबखौ मोनोब्ला। दा जों थाङोब्ला नेक्स्टआव बिनि दरमाहाया जाबाय 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जाहैगोन आरो ग्रेड पे दङ बेवहाय 3,900 नोंथांमोना पार मान्थ मोननो हागोन। दा बेवहाय फरायनाया जाहैबाय क्लास 8 पास। दा क्लास 8 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना 10, 12 पासबाबो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन। बैसोआ मिनिमाम 18 इयार्स जानांगोन। बेनिफ्राय लानानै जुदि ST ब्ला नोंथांमोना 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन आरो OBC MOBC ब्ला नोंथांमोना 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन 19 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ बे जाबाय 1 फेब्रुवारि बा 1 फेब्रुवारिसिम थाहैगोन। नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनाय लिंकखौ आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव होबाय। नैबे जाबाय एप्लाइ खालामनायनि लिंक। थ' नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय डाइरेक्ट फैनानै एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो एप्लाइ खालामनायाव मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना नैबेवहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। नैबे जाबाय नांगौ डकुमेन्ट्स नोंथांमोनाहाय बेखौहाय आपल'ड खालामनांगोन। दा जों नेक्स्टआव नोंथांमोना नायनो गोनाङा जाहैबाय नोंथांमोना नेक्स्टआव नायदो बेवहाय माखासे नायनो गोनां दङ। दा बेवहाय नायोब्ला नोंथांमोना एग्जामा जागोन गासैखौबो लानानै 100 मार्क्सनि जागोन होनना बुंदों। नैबे जाबाय सिलेबास। नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामना लानो हागोन। बे जाबाय नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम लिरनांगोन। ओमफ्राय नायनो गोनाङा जाहैबाय नोंथांमोना नैबेवहाय नेगेटिभ मार्किं मोननो हागोन एग्जामाव। बेनो जाबाय 1/2 नोंथांमोना नेगेटिभ मार्किं दङ जुदि रं जायोब्ला। थ' बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ। जुदि नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय। आपडेटखौ बेबायदिनो मोनबाय थागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय।